जों बे गोबां नाजानायनि गेजेरजों फिन आरो जोङो दिनै बिटिआरआव जों हाबसनफिननो मोनदों। दा बियो हाबसननायनि गुबै जाहोनानो जादों जोङो प्रमद बर' बिथांनि नाजानायनि गेजेरजों। बिपिएफ हान्जाखौ जोङो गुरैयै खावलायनो लुबैदों जाहाथे गुबुन गुबुन खोथाफोरखौ सिन्था खालामालाबानो बिथांमोनाबो जोंखौ मदद जाहाथे इउपिपिएल सरकारखौ दाफुंनायाव फिन आरो जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनखौ नोजोर होनानै बिथांमोनाबो जोंखौ मदद होफायो। खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड रादाब नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामग्लायनाय हरबाय। लोगोसेयै दिनैनि बे जा सोंनायनि फिननाय, जोङो गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों जों गोबां गावसोरखौ जिउ बाउसोमनायनि गेजेरजों जों दिनै बिटिआरआव जों हाबसननो मोनबाय। आरो बे हाबसोनाय ओनसोलाव जोंनि बे दैमालु एफआरसि आन्दाराव जोंहा गामि दाब्रि दङ। दा बे गामि दाब्रिनि गेजेरजों जों हाबसनलांबाय। दा बेजोंनो लोगोसे जोङो साबायखर बावनो नागिरदों गोबां नाजानायनि गेजेरजों जोंनि सातजालानि गेजेरजों जों हान्थियै जों दिनै बिटिआरआव हाबसननायनि मोननाय गिबि जोंनो मावफुंना हरनाय बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जोङो साबायखर बावगोन। आरो लोगोसे बिथांजोंनो माखासे आफादाबो नाजाथाबनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरबाय। जोंनिफ्राय बे बिटिआरआव हाबसननाय जा दैमालु एफआरसि सिङाव थानाय जोङो हाबसनजानाय जोङो सुबुं, दा बेबायदि जों मोनसे खुथारै खावलायनो लाबोदों जाहाथे जोंनि नैबे मावनो गोनां गोबां हाबाफारि दंबावो। बिटिआरनि गेजेरजों हाबसनदोंब्लाबो माखासे हाबसनबावनो हाबाफारिफोर दंबावो। दा बेखौ नोजोर होनानै जोङो गुबुन गुबुन आफादा जोंनियाव फैनानै इउपिपिएलनि अनगायै गुबुन गुबुन आफादा जोंनियाव फैनानै गुरलाय गुजायखौ खालामफैयालाब्लानो जा जोंनि बे मावनो लानाय हाबाफारिफोराव जाहाथे माखासे थालांनाय हाबाफारिफोरखौ मावफुंजोबनो थाखाय जोङो बिटिआर सरकारखौ जोङो खावलायदों। दा बे खावलायनाय लेखायैनो जों दा नुनो मोनदों बेयाव जोंनियाव गेजेर सरासनस्रायै बेले बेजे किसु आफादफोरा फैनानै जोंखौ गुबुन थुलुंगा होफैदों। जाय थुलुंगाया जोंनियाव बिपिएफ हान्जाया दिनै जोंनि जायगासिम सफैनो हादों। दा बिपिएफ हान्जाखौ जोङो गुरैयै खावलायनो लुबैदों जाहाथे गुबुन गुबुन खोथाफोरखौ सिन्था खालामालाबानो बिथांमोनाबो जोंखौ मदद जाहाथे इउपिपिएल सरकारखौ दाफुंनायाव फिन आरो जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनखौ नोजोर होनानै बिथांमोनाबो जोंखौ मदद होफायो। जाहाथे फैबाय थानाय जा इलेक्सन इउपिपिएलनि इलेक्सनखौ गोसोयै जिउयै मोहामै बयबो जयै जानानै जोङो मोनसे थांखिजोंनो जोङो भटखौ बयबो होलायगोन, जों बेखौ खुथारै खावलायगोन। आरो बिपिएफ हान्जाखौ जोङो जोंनि गोरबोजों जों खावलायनो नागिरदों जाहाथे गोबां जिउ बाउसोमनायनि गेजेरजों गोबां जोङो दुखु सातजाला खाथिनायनि गेजेरजों जोंनि बे बिटिआरखौ जोङो मोननो हादों। बे बिटिआरखौ मोननो हानायनि गुबै थांखि हिसाबै जोङो मावफुंनो जोंहा गोबां हाबाफारि दंबावो। गमामैनो जोङो बुंनो थाङोब्ला जाय हाबाफारिखौ जोङो नाजादोंब्लाबो जोङो बिटिआरनि मोनसे एग्रिमेन्टआ खेबनै जालांबाय। दा खेबनै जालांगासेयावबो जोंनि बे सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लाया दानख'नानै गालांजादोंमोन। दा जों बे गोबां नाजानायनि गेजेरजों फिन आरो जोङो दिनै बिटिआरआव जों हाबसनफिननो मोनदों। दा बियो हाबसननायनि गुबै जाहोनानो जादों जोङो प्रमद बर' बिथांनि नाजानायनि गेजेरजों आरो बिथांजों माखासे हानजा थाफायनाय जाय हानजाफोरा बिथांजों माखासे मदद होफानानै दिनै मुखुब जानानै दङ। दा बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जों बिटिआरआव फिन हाबसननो मोनफाफिनदों। दा बेखौनो जोङो गोसो गोरबोजों जों खावलायदों गुबुन गुबुन आफादा जिहेथु बे ओनसोलाव फैनानै गुरलाय गुजाय खालामफैयालाब्लानो जोंनि बे जा आथिखालनि बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर'खौ हेफाजाब होफैयो आरो बे हेफाजाब होनायनि गेजेरजों थालांनाय आद्रा खामानिखौ मावफुंनायाव बयबो मदद होफैयो। आं बेखिनिखौनो खावलायबाय। आंनिफ्राय बेखिनिखौनो बुंनानै दैमालु एफआरसिनिफ्राय जों बेखौनो खावलायगोन आरो दैमालु एफआरसिनिफ्राय जों जेसे हागौ जों इउपिपिएल सरकारावनो जों दा बयबो रेडियानो दङ आरो रायजो राजाफ्रा थिगानो दङ। माखासे जों जास्ट दा नुनो मोननायाव जों गुबुननि थासारिफोरा गुबुननि जोंनियाव जा आउट अफ बिटिआरनि मानसिफ्रासो फैनानै जोंखौ एसे गुरलाय गुजाय जों मावफैनायखौ जों नुनो मोनदों। दा बिथांमोनखौबो जोङो खावलायगोन जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि माखासे मावनो गोनां आद्रा थानाय जोंनि बिटिआरनि सिङावनो थानाय नोंथांमोनाबो जिहेथु नैफोर गुलाय गुजायखौ लाब्लानो जाहाथे जोंनि दैमालु एफआरसि सिङाव थानाय बे मोनब्रै गामिखौ जोङो मोजां रोखोमै जोङो भटखौ इउपिपिएलनो होनो होयो।
जों बेखौनो गुरैयै खावलायबाय।